लोगोफोर शिलंनिफ्राय बरायहरनाय जाबाय लोगोफोर दे जोंहा गारिया सफैबाय ओमफ्राय जोङो दा खामानियाव थांनो ओंखारदों माने लोगोफोरा फैगासिनो आरो गारियाव ड्राइभाराबो फैबाय माने जोंखौ लांनो फैबाय लोगोफोर ओमफ्राय नोंसोर लामाया एसे गाज्रि जादोंमोन नालाय पाइप फबदोंमोन दा बेखौनो बानायगासिनो दं नै धुङा धुङा नुदोंना ओमफ्राय दाथ' लोगोफोर आसामावथ' बिराद गरम ना बिराद गरम दा नैयाव सुवेटारखौनो गानबाय थायो मानसिफोरा डेन्जाराससो बिराद सुवेटार गाननानै उन्दुदों जानो हागौ गारियाव एकदम सुवेटार जेकेट बेबायदि आरो लोगोफोर शिलंआव एसेसो माने थान्दायानो दासिमबो लोगोफोर दे लोगोफोर थाबायना थांबोला एसे जायगाफोरखौ देखायनो हायो आरो 4 किल'मिटार गोजान नालाय थाबाय थांनोबो बानायनाङो थांनानै ओमफ्राय खामानियाव एकदम आथिं साथिं सायो नालाय ओंखायनो थाबाय थांनो बायो आरो लोगोफोर ओमफ्राय थाबाय थांबाथाय एसे भिउफोरखौ सब देखाय जायो लोगोफोर नङा होमबा शिलंनि मेन पइन्टआव थायो नालाय पुलिस बाजारावनो लोगोफोर ओंखायनो थाबायना थांबाथाय देखाय जायो बेनो आरो ओमफ्राय नै बेबो स्कुल ओमफ्राय थिंबो स्कुल लोगोफोर ओमफ्राय बै खिनियाव जोंनि रुमा बै बिल्डिङानो बै बिल्डिङा दे लोगोफोर खामानियाव थांगासिनो आरो दे थान्दा थान्दा आरो शिलंआव गासिबो मानसिफोरा माने सुवेटार टुवेटार गानलायबाय जेकेट टेकेट गानलाबाय लोगोफोर जायगा थां बेयाव बारा बेरायनो मोनाखै खालि खामानिया डिउटिल' बिराद मोजां खामानिफोर जायगा दङ बेयाव लोगोफोर ना मोनाखै नालाय मेघालयनि हाइकर्ट ओइनि लोगोफोर दे लेक नै बिबारफोरखौ ओरैबायदि साजायना दोनदों सायाव नै नुदोंना बिबार लामाफोराव बिबारफोरा नैया आंनि केमेरा बारा मोजां नङा नालाय ओंखायनो बारा मोजां नुवा लोगोफोर ओइनि सायाव नैया सफैबाय लोगोफोर पुलिस बाजार बिबि दे नै लोगोफोर सफैबाय नैया बिबि बेनो आरो मेन पइन्टआ लोगोफोर ना बिदिनो आइ लाभ शिलं लिरनाय नै बेनो लोगोफोर गारि पार्किं मार्केट सार्केट दङ लोगोफोर